आच्छा एक नम्बर कुइसनाव बुंदों नै एक नम्बर होनदों मोनसे खनाथि आखान्थिथामनि दुइसिन आखान्थिनि जखाया 7 सेन्टिमिटार जायो अब्ला आखान्थिनि लाव आखान्थिनि जखाया मा आखान्थिथामनि लाव आखान्थिनि जखाखौ बेयाव बिदों मोनसे दुइसिन आखान्थिया 7 सेन्टिमिटार होनाय दंखायो होमबा सावगारिखौ आखिबाय आङो नैबे मोनसे खनाथि आखान्थिथाम हा बे मोनसे खनाथि आखान्थिथाम नैबेयाव मा जायो 90 डिग्री खनाथि आखान्थिथाम बेनि दुइसिन आखान्थिनि जखाया बेसेबां 7 होनाय दं हमनानै लाबाय नैबे 7 बे 7 जायोब्ला होमबा नैबे लाव आखान्थिया बेसेबां जागोन होमबा बेबायदि होनाय थायोब्ला जों लाव आखान्थिनि फर्मुला ओरै बाहायनांगौ हा ओरै a स्क्वायर प्लास 1 डिवाइड बाय 2 बे फर्मुलाखौ बाहायनांगौ ओमफ्राय जुदि नैबे हासाखौ दिहुननो थिनबा फर्मुलाया जागौमोन बेना a स्क्वायर माइनास 1 डिवाइड बाय 2 जागौमोन दा जों नैबे लाव आखान्थिखौसो दिहुननांगौ नालाय बे फर्मुलाखौ बाहायगोन होमबा फर्मुलाया मा a स्क्वायर प्लास 1 डिवाइड बाय 2 नङा होमबा बिदि बेनि जायगायाव जों दा मा 7 होननाय दं नालाय 7 स्क्वायर खालामनांसिगोन जोङो 7 स्क्वायर खालामनांगोन प्लास 1 नाव 2 दाना बेनिफ्राय जों मोनगोन 7 स्क्वायर माने 49 14 ओमफ्राय प्लास 1 बेसेबां जायो 50 नङा होमबा 50 डिवाइड बाय 2 बेसेबां जागोन बे 25 जागोन होमबा बे लाव आखान्थिनि जखाया 25 अपसनाव होमबा नैबे अपसन C 25 आ कारेक्ट जागोन बेबायदिबो फैथावना कुइसन बियो दाना फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायबावनोसै आच्छा जोंना सेकेन्ड कुइसनाव होनदों मोनसे आनजादनि थाखाय गासै 5000 बिजाथिफोरा फोरमान गथायदोंमोन बिनिनो 4000 सा बिजाथिफोरा आनजादाव जिरायदों नाथाय 50% बिजाथिया उथ्रिनो हादों अब्ला फेल जानायनि जौखोन्दोखौ दिहुननांगौ माने टटेल खयजन फरिखा होदोंमोन बेयाव 5000 जन फरिखा होनो थाखाय फर्म फिलआप खालामदोंमोन ओमफ्राय बिनिहाय एपियारिं जानाया एग्जामाव जिरायदों बेसेबां 4000 जन जिरायदों दाना 4000 जननि साबैसे पास जाखो 50% बा 4000 नि 50% दिहुननांगोन 50% 4000 नि 50% दिहुननाया बेसेबां जायो 2000 जन जागोन 2000 जना मा जाबाय 2000 जन पास जाबाय नङा होमबा 2000 जन पास जाबाय केन्डिडेटआ 5000 मोन दाना 5000 निफ्राय जुदि जोङो 5000 निफ्राय जुदि 2000 खौ दानख'यो नङा होमबा 2000 खौ दानख'योबा जोंना बेसेबां 3000 थागोन बे 3000 आ मा जाहैबाय 3000 आ फेल जाहैबाय नङा होमबा 3000 फेल दाना फेलनि जौखोन्दो होमबा फेलनि जौखोन्दो दिहुनबा जों बोरै दिहुनगोन ओरैहाय गोजौआव लिरनोसै आङो नैबे गोजौआव 5000 जन फरिखा होदोंमोन नङा होमबा नैबे गाहायाव 5000 जन फरिखा होनायाव 3000 जन फेल पारसेन्टेज दिहुननांगौ नैबेयाव 100 बिदि होननांगोन दानदो होमबा जों दानबा मा मोनगोन नैबे 0.3 गोजौनि 0.3 केन्सेल ओमफ्राय मा थाखो जोंना 3 सानजाबजों बेसेबां जाखो गोजौआव 300 नङा होमबा ओमफ्राय गाहायाव 5 दाना 300 खौ 5 जों दानबा आं बेसेबां मोनगोन 60 बिदि मोनगोन 60% होमबा 60% फेल जादों बेयाव होमबा अपसन नाम्बार C आ बेनि मा जागोन कारेक्ट एन्सार जागोन बेबायदि फैनो हाथाव नोंथांमोन बेखायनो बेखौबो एसे मोजां नायनानै थांखारदो बेबायदि सेम फैनो हागौ दाना फैदो नेक्स्ट कुइसन नायबावनोसै जोङो नैबे 3 नाम्बार कुइसनाव बुंदों एरिया अफ ए स्क्वायर इज इकुवेल टु एरिया अफ रेक्टेंगल whose side are respectively 49 centimeter and 4 centimeter. What is the length of the side of the square? मा होनदों मोनसे बर्गनि दब्लायथिया मोनसे आयतनि दब्लायथिजों समान जखानि जेराव आयतनि आखान्थिफोरनि जखाया फारियै 49 सेन्टिमिटार आरो 4 सेन्टिमिटार बर्गनि आखान्थिनि जखाया बेसेबां माने मोनसे ओरै आयत दं हा नैबे मोनसे आयत दं ओमफ्राय नैबे मोनसे बर्ग दं बे मोननैनि दब्लायथिया समान आयतनि जखाफ्रा होनाय दंखायो गोलावा हमबाय 49 ओमफ्राय गुवारा हमबाय 4 होमबा बिसोर मोननै दब्लायथिया मा जायो इकुवेल बेनि दब्लायथि इकुवेल होमबा जोङो आयतनिया जखा होनाय दं नालाय आयतनि दब्लायथिखौ दिहुननानै लाग्रोदो आयतनि दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाया लावथाइ सानजाब अरथायमोन जोंना होमबा L आव 49 दं 49 इनटु अरथायाव बेसेबां दं अरथायाव 4 दं मोननैजों सानजाबनानै लादो मोननैजों सानजाबबा जों मोनगोन 1 बेसेबां मोनो 196 मोनो बे 196 आ नैबेनि जाहैबाय आयतनि 196 अब्ला नैबे बर्गनाबो समान दं नालाय बर्गनाबो बेसेबां जागोन बेनाबो 196 आनो जागोन आरो दाना होमबा नैबे बर्गनि आखान्थिनि जखाखौ दिहुननांगौ बेसेबां दाना बर्गनि दब्लायथिनि फर्मुलाखौ बाहायदो बर्गनि दब्लायथिनि फर्मुलाया जोंना आखान्थि स्कुवेर आखान्थि सानजाब आखान्थि a स्कुवेर थारमाने समान दब्लायथिया बेसेबां 196 दिं बिदि होमबा जों बेखौ मोनो जों a स्कुवेर इकुवेल टु 196 खौ जों लिरनो हायो 14 स्कुवेर बानायनो हायो 14 मोननै सानजाबबानो जों मोनो नङा होमबा 14 स्कुवेर दा बे स्कुवेर नैबे स्कुवेर केन्सेल दानबा जोंना a आ बेसेबां मोनगोन a आ 14 मोनगोन 14 a आ 14 मोननाय माने आखान्थिनि जखाया 14 बेनि कारेक्ट एन्सारा अबे जागोन 14 नैबे अपसन नाम्बार D आ बेनि कारेक्ट एन्सार 14 आ दाना फैदो जों नेक्स्ट कुइसन नायबावनोसै
दाना फोर नाम्बार कुइसनाव होदों नै a class of students stand in a single line. A boy is counted 15 from the left and 16 from the right. What is the total number of the student in that class? मा होनदों मोनसे थाखोनि फरायसाफ्रा मोनसे सारियाव फारियै गसंनानै दं नैबे मोनसे सारियाव ओरै गसंनानै दं आरो सासे गथ'नि थावनियाव हमनानै लाबाय नैबे गथ'नि थावनि नैबे गथ'नि थावनिया आगदानिफ्राय सानबा 15 आगदानिफ्राय सानब्ला बेना बेसेबां फैयो आगदानिफ्राय सानबा 15 बा आगदानिफ्राय सानबा आं आरो 1 2 3 4 बिदि सानलांबा बे बेसेबां जागोन 15 नाम्बाराव गोग्लैगोन बे ओमफ्राय आगसिनिफ्राय सानबा बेसेबाङाव गोग्लैगोन आगसिनिफ्राय सानबा 11 आव आगसिनिफ्राय जुदि आं सानबोब्ला बियो 11 नाम्बाराव जागोन अब्ला थाखोआव गासै थानाय फरायसानि अनजिमाया बेसेबां होमबा जों ज' लिरनानै दाजाबजोबबानो बेखौ मोनो आरोखि होमब्ला बेखौ सर्टकाटै फर्मुलायाव बानायबा जों मा खालामनांगौ बे होनाय 15 जों नैबे 11 जों प्लास खालामनांगौ खालामबा बेसेबां जागोन 26 मोनगोन बिनि उनावहाय जोङो -1 खालामनांगौ होमबा बेसेबां मोनगोन 25 टटेल 25 मोनगोन होमबा बेनि कारेक्ट एन्सारा बबे जागोन अपसन नाम्बार 25 गासै साबैसे स्टुडेन्ट दं 25 जुदि नोंथाङा बेखौ बेबायदि सिन बोनानै सानथारोबाबो मोनगोन ओमफ्राय सर्टकाट फर्मुला बेबायदि गासै बेसेबां दङ 25 दङ दाना फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नाय नेक्स्ट कुइसनाव फैबाय एरेन्ज इन एसेन्डिं अर्डार माने जौगाफारियाव साजायनांगौ नैबे माखासे बोखावखोन्दो होनाय दङ बेखौ जोंहा जौगाफारियाव साजायनांगौ बेयाव सोर देरसिन सोर दुइसिन जों सिनाया जौगाफारि माने फिसानिफ्राय गिदिराव दाना जों बेखौ बोरै खालामगोन होनब्ला जोङो गिबियाव बेबायदि फैयोब्ला बेनि मा खालामनांगौ जबखौ एखे खालामनांगौ होमबा जबखौ एखे खालामोबा बोरै खालामगोन नैबे 2/7 दं नङा होमबा ओमफ्राय मोनसेया बेसेबां 3/5 दं आरो मोनसे हाफ दं होमबा बेहाय जोङो नैबे जबाव थानाय 7 5 आरो नैनि एलसिएम लाग्रोनांगौ एलसिएमा मा जागोन बेयाव 7 5 ओमफ्राय 2 नि एलसिएमा जोंना मा जायो एलसिएम लानायखौथ' बयबो रोंखागोन एलसिएमा जोंना जागोन बेयाव 70 अब्ला बेखौ जोंहा मा खालामनांगौ एलसिएमा 70 मोनोब्ला जोङो नैबे गाहायनि हासाखौ जोङो मा खालामजोबनांगौ जबखौ 70 खालामजोबनांगौ होमबा 70 खालामोबा जोङो मा खालामनांगोन हासाजों जोङो मा खालामनांगोन 70 खौ रानगोन 7 जों आङो 7 खौ रानोबा 10 मोनो नङा होमबा आं नैबे गाहायावबो 10 गोजौआवबो 10 होनांगोन अब्ला मा जाहैसिगोन बेयो गाहायाव 70 गोजौआव 20 बिदि जाहैगोन आरोखि दा नैबे मोनसेया मा दङ 3/5 खौबो आङो गाहायनिखौ 70 गोनां खालामगोन 70 गोनां खालामबा 5 जों मा सानजाबा 70 मोनो 5 जों जोंहा 14 सानजाबाय 14/14 होमबा इकुवेल टु मा जाहैसिगोन गाहायना 70 गोजौना बेसेबां 3 जों 14 जों इन्टु खालामनांसिगोन होमबा मा मोनगोन जोङो 42 मोनगोन बेबायदि आरो मोनसे दंबावो 1/2 हाफ बेजोंबो जोङो मा खालामनांसिगोन इन्टु 2 जों जोङो 70 दस्राखौ रानोबा बेसेबां मोनो 35 होमबा गाहायावबो 35 गोजौआवबो 35 होदो दाना बानायबा जों बेसेबां मोनगोन गाहायना 70 गोजौना 1 जों 35 जों सानोबा 35 होमबा बेबायदि सोलायखांनायनि उनाव जों गाहायनिखौ नायदो बेबो 70 बेबो 70 बेबो 70 दाना गोजौनिखौ नायबानो जों सोर दुइसिन सोर फिसासिन बेखौ हमदांनो हासिगोन होमबा दुइसिना बेयाव नैबे 20 गोनाङा 20 गोनां माने मा 2/7 बे 2/7 दुइसिन बे 1 नाम्बाराव फैगोन बिनि उनावहाय दुइसिना नैबे 35 गोनाङा 35 माने 1/2 सेकेन्ड फैगोन 1/2 मा सेकेन्ड ओमफ्राय थार्डआव नैबे 3/5 फैसिगोन आरोखि होमबा 1/7 गोनाङा नैबे 1/2 गोनां 3/5 गोनाङा नैबे होमबा नैबे अपसन ए आ बेनि कारेक्ट एन्सार जागोन जौगाफारियाव साजायनाया बेबायदि फैबा बेबायदि 2000 लाग्रोनानै बानायनांगौ दाना फैदो जों नेक्स्ट कुइसन नायबावनोसैलाय नाम्बार 6 बेयाव होनदों हुइच अफ द फलोइं इज ट्रु गाहायनि बबे सैथोखौ बासिनांगौ बेयाव आं दानि बुंनोसै 1 नाम्बाराव होनदों दुइसिन रोदा अनजिमाया 2 दुइसिन रोदा अनजिमायाथ' 2 बेथ' कारेक्ट गासैबो मिथिंगा अनजिमाया आबुं अनजिमा गासैबो मिथिंगा अनजिमाखौनो आबुं अनजिमा बुङो बेबो कारेक्ट लाथिख'आ आबुं अनजिमा नङा लाथिख'आथ' आबुं अनजिमासो होमबा नैबे मिस्टेक जाबाय गासैबो जथाय अनजिमाफोरानो मिथिंगा अनजिमाजोब गासैबो जथाय अनजिमाफ्रा मिथिंगा अनजिमाजोब नंगौ बेबो कारेक्ट माबायाव 1 2 आरो 3 आ कारेक्ट 1 2 and 3 बे मोनथामा बेयाव कारेक्ट आरो 1 2 3 कारेक्ट दंना गैया नायनोसै only 1 2 and 3 नैबे अपसन नाम्बार बि आ बिनि कारेक्ट एन्सार बेयो सरि 1 2 3 आ कारेक्ट नङा बे नङा बेयाव मा कारेक्ट मोनदों 1 2 4 खौसो मोनदों जों 1 2 4 1 2 4 दंना गैया 1 2 4 1 2 4 1 2 4 आनो गैया होमबा बेनि कारेक्ट एन्सारा नैबे नन अफ दा एबभासो जागोन नैबेसो नन अफ दा एबभ
दाना जों नेक्स्ट कुइसन नायबावनोसै दाना 7 नाम्बाराव दं बेयाव नै एभारेज एज अफ 4 मेम्बार इज 30 मा होनदों साब्रै सोद्रोमानि गड़ बैसोआ 30 होमबा साब्रैनिया बेसेबां होनदों साब्रैनिया बेसेबां साब्रैनि गड़ा 30 होमबा गासै बेसेबां जागोन 4 into 30 equal to 120 जागोन आरो 120 ओमफ्राय बिनि उनावहाय जुदि न'खराव सासे गोदान सोद्रोमा फैदेरोब्ला न'खराव गोदान सासे सोद्रोमा फैदेरोब्ला गड़ बैसोआ बेसेबां जागोन 20 सासे फैदेरबा बेसेबां जागोन साबा नङा होमबा साबा होमबा बिसिनि टटेल बेसेबां जागोन एजआ 5 into 28 खालामनांसिगोन बेसेबां जागोन 140 जागोन 140 होमबा अब्ला गोदान सोद्रोमानि गड़ बैसोआ बेसेबां गोदाननिखौ दिहुनबा जों मा खालामनांगोन नैबे 140 निफ्राय जोङो जुदि 120 खौ दानख'यो अब्ला बेसेबां मोनगोन 20 होमबा गोदाननिया बेसेबां जागोन 20 आरोखि 20 20 दंना गैया नैबे अपसन नाम्बार D आ बिनि कारेक्ट एन्सार जागोन 20 दा फैदो जों नेक्स्ट कुइसन नायबावनोसै बेयाव बुंदों स्मलेस्ट कम्पोजिट नाम्बार माने दुइसिन जथाय अनजिमा जोंना दुइसिन जथाय अनजिमाया मोननैनिफ्राय बांसिन सानजाबगिरि थानाय बेयाव नैयाबोथ' नंखाया थामाबो नंखाया सेयाबोथ' नंखाया होमबा कारेक्ट एन्सारा नैबे अपसन नाम्बार C 3 आ जागोन दा नेक्स्ट कुइसन नायनोसैलाय आচ্ছা नेक्स्ट कुइसनाव होनदों बेयाव नै मोनसे ट्रेपेजियामनि मोननै लिग आखान्थिनि जखाफ्रा फारियै 4 सेन्टिमिटार आरो 12 सेन्टिमिटार आरो बिसोरनि गेजेरनि जानथाया 8 सेन्टिमिटार जायोब्ला अब्ला ट्रेपेजियामनि दब्लायथिया बेसेबां ट्रेपेजियामनि दब्लायथि दिहुनजों बा ट्रेपेजियामनि दब्लायथि दिहुनबा जोङो मा खालामनांगोन ट्रेपेजियामखौथ' जों मिथिखागौ जायखिजाया बेना मोननैल' मा जायो लिग जायो हमनानै लाबाय हमबाय नैबे जेनेबा ट्रेपेजियाम नैबे जेनेबा नैबे ट्रेपेजियाम बे ट्रेपेजियाम नैबेजों लिग दं बेनि आखान्थिया हमनानै लाबाय नैबे मोनसे 4 आरो मोनसेया 8 होननाय दं ओमफ्राय बिसोरनि गेजेर सरि मोनसेया 4 आरो मोनसेया 12 नैबे बेसेबां नैबे 12 सेन्टिमिटार होनाय दङ आरो जुदि बिसोरनि गेजेरनि जानथाया 8 सेन्टिमिटार गेजेरनि जानथाय माने बेनिफ्राय नैसिम गेजेरनि जानथाय जौथाय जाबाय बे जौथाया बेसेबां 8 सेन्टिमिटार होनाय दं 8 सेन्टिमिटार अब्ला ट्रेपेजियामनि दब्लायथि होमबा ट्रेपेजियामनि दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाखौ लाबोनांगोन दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाया 2/से सानजाब मा जायोमोनलाय जोंहा मोननै लिग दब्लायनि जखाखौ दाजाबनांगौ थारमाने a plus b बेखौ दाजाबदो ओमफ्राय माजों सानजाबदो जौथायजों सानजाबदो होमबा जोंना 2/से सानजाब a plus b आव मा दं a आव 4 आरो 12 होमबा बेरखायाव जों मा खालामनांगोन 4 plus 12 होमबा इनटु जौथाया बेसेबां 8 दं दाना दानहरोबा जोंहा 2 सानजाब 4 बेसेबां 8 नैबे केन्सेल मा आग्लायखो जोंना 4 जों 12 जों दाजाबा बेसेबां 16 ना 16 into 4 आग्लायबाय 16 जों 4 जों इनटु खालामदो 4 सानजाब 24 नैया थिलेक 4 सानजाब 4 बा 6 64 बर्ग सेन्टिमिटार जागोन माबेनि कारेक्ट एन्सारा 64 दंना गैया नैबे अपसन नाम्बार B आ बेनि कारेक्ट एन्सार जागोन आरोखि बेबायदिबो फैथावना कुइसना दाना फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायबावनोसै आচ্ছা बेयाव 9 नम्बर कुइसनाव बुंदों मा होनदों मोननै अनजिमानि सानजाब गासैया 240 जुदि एलसिएम आ 120 जायो अब्ला ओसेबा दिहुन ओसेबा जागोन बेसेबां बेबायदिबो फैनो हागौ बेथ' जोबोर गोरलै जायो बेबायदि फैबा नोंस्रा जों सिगांनि भिडिअ जों मोनसे फर्मुला लाखादोंमोन एबा फर्मुला फोरोंखादोंमोन जोङो दुसासा देसासा दिहुननायनि मादाव मोननै अनजिमानि सानजाब गासैया मा जायोमोनलाय देसासा आरो दुसासानि सानजाब गासैनि समान थारमाने एलसिएम इनटु ओसेबा मा जायो एलसिएम इनटु ओसेबा इक्वल टु मोननै अनजिमानि सानजाब गासै ए सानजाब बि मोननै अनजिमाखौ ए बि लायोब्ला बेबायदि माबायाव जोंना बेसेबां होनाय दं एलसिएम आ होनाय दङ एलसिएम आ 120 होनाय दं बिदि इनटु ओसेबाथ' होनाय गैया ओसेबखौ बिदिनो होबाय इक्वल टु जोंना मोननै अनजिमानि सानजाब गासैया बेसेबां होनाय दङ 240 बिदि दाना जोंहा ओसेबखौ दिहुननांगौ ओसेबखौ लाखियोबा जोंहा मा खालामगोन नैबे 120 जों 240 खौ रानगोन 240 खौ 120 आ रानगोन होमबा रानबा जोङो 0 0 दानबाय ओमफ्राय रानबावो बेसेबां मोनगोन जोंहा 12 जों 24 रानबा 2 होमबा ओसेबा 2 जागोन होमबा बेनि कारेक्ट एन्सारा बबे जागोन अपसन नाम्बार ए नैबे 2 आ बेनि कारेक्ट एन्सार बेबायदि फैबा बेबायदि खालामनांगौ लोगोफोर दानिया फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायबावनोसै दाना नेक्स्ट कुइसनाव होनदों नै मोनसे हासुंनि सकाव आरो रोजा गासैया फारियै 7 सेन्टिमिटार आरो 462 बेनि जौथाया जागोन होमबा जोंहा हासुंनि बेयाव कुइसना हासुंखौनो मोनखाबाय नैबेबायदि हासुं आচ্ছা बेबायदि ना बेनि सकावा बेसेबां नाय दङ सकावा 7 नाय दङ आरा बेसेबां 7
ओमफ्राय पलियामा बेसेबां होनाय दङ 462 होनाय दं अब्ला जोंहा बेनि रोजा गासैनि फर्मुलाखौ गोसोआव लाबोनांगोन हासुंनि रोजा गासैनि फर्मुलाया जोंना जोङो सिगाङाव गोसोआव लानायाव मोनखादोंमोन पाइ आर स्कुयार ओस नङा होमबा पाइ आर स्कुयार ओस जायोमोन होमबा बेयो बेसेबां होनाय दंखायो 462 होनाय दंखायो दाना पाइनि जायगायाव आङो 22/7 लाबाय आरआ जोंना बेसेबां दङ सखावा 7 स्कुयार नालाय मोननै लिरनांगोन 7 into 7 into जौथायाव गैया जौथायखौ दिहुननांगौ इक्वल टु 462 बे दाना नैबे 7 नैबे 7 मोनसे दानबा जोंना मा आग्लायगोन 22 into 7 होमबा आं डाइरेक्ट ओसखौ लाखिबा मा र' बेयाव ओसखौ लाखिबा मा खालामसिगोन नैबे 462 खौ नैबे 22 into 7 आ डिभाइड खालामहैसिगोन आरो बे दे दाना जों बेखौ डिभाइड खालामबा बेसेबां मोनगोन डिभाइड खालामबा जोंहा एन्सारा फैगोन 3 एन्सारा फैगोन मा 3 अब्ला बेनिफ्राय मोनथिबाय जोंना जौथाया बेसेबां जागोन 3 नैबे अपसन नम्बर बि आ बिनि कारेक्ट एन्सार आरो अपसन नम्बर बि फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायनोसै नै बेबायदिबो फैदों कुइसना बेयाव मा होनदों इफ ए इक्वल टु प्लास ए नि जायगायाव प्लास जायो आरो बि नि जायगायाव माइनास जायो ओमफ्राय सि नि जायगायाव सानजाब जायो अब्ला बिनि माना बेसेबां जागोन होमबा बेबायदि फैयोब्ला जों मा खालामनांगौ लास्टनिखौ बानायनांगौ बेबायदि फैबा लास्टआव जों मा दङ नै लास्टआव बि लास्टनिखौ जुदि आं ओरै लाहोग्रोबा लास्टआव मा दङ नैबे 20 बि 15 बि 5 बिट दं नङा होमबा आङो 20 होबाय बि नि जायगायाव जुदि बेसिबां होनांगौना बि नि जायगायाव माइनास ना माइनास 15 ओमफ्राय बि नि जायगायाव माइनास 5 बेबायदि होनाय दं होमबा बेनि उनावहाय मा खालामबाय नैबे 20 माइनास 15 माइनास 5 मा जागोन माइनास 20 होमबा बे दाननानै मा जागोन 0 होमबा नैबेनि एन्सारा बेयाव मा जागोन 0 ओमफ्राय नैबे सि माइनि मामोनलाय सानजाब होमबा 0 जों आं नैबेखौ सानजाबनाय माइनि मा गासिबो 0 जानाय नङा होमबा 0 जों जायखिजाया अनजिमाखौ सानजाबानो 0 गासिखौबो बानायनांगौ दोरखार गैला नैबे ससेखौ बानायनो नांला नैबे सि दंखायो नालाय सानजाब होमबा बेसोरजों जुदि लाथिख'जों सानजाबा मा जागोन लाथिख'आनो जागोन ना एन्सारा अब्ला बेनि एन्साराव जागोन अपसन नाम्बार डि नैबे लाथिख'आ जागोन आरोखि बिदि जाय लोगोफोर माबायदि नै जोबोद गोरलै बेबायदि दाना फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायनोसै 14 नाम्बार कुइसनाव होनदों बेयाव what will be the angle between the hour hand and minute hand माने घन्टा काटा आरो मिनिट काटानि गेजेराव थानाय खनाखौ दिहुननो थिनदों नैबे 2/2:40 टाइम नालाय बे घन्टायाव 2 दङ मिनिटाव 40 दं अब्ला बेखौ जोंहा बेसेबां खना जायो बेखौ दिहुननांगौ नैबेबायदि घरियाव मिथिबाय नैबे 12 नङा होमबा नैबे 6 नैबे 2 जाबाय जेनेबा 1 2 ओमफ्राय 40 बाव थाखाबाय नैबेयाव थाफैगोन नैबेयाव घरिया बेबायदि जाबाय आरोखि नैबे 2 ओमफ्राय नैबे मिनिटआ बेयाव होमबा नैबेयाव बेसेबां एंगेल जाखो बेखौ दिहुननांगौ होमबा बेनि सर्टकाट फर्मुला दं लोगोफोर सर्टकाट फर्मुलाया जाबाय बेबायदि कुइसन फैबा ओरैहाय बानाय नोंसोरो 30 हावार माइनास 11/2 मिनिट बिदि ला आरोखि बिनि उनावहाय नैबे 30 इनटु घन्टा होनायखौ घन्टाखौ जोंहा सानजाबदो घन्टाया 2 दं नालाय 30 जों 2 खौ ओरै सानजाबदो माइनास 11/2 होदो इनटु मिनिटआ बेसेबां दं मिनिटआ 40 होनाय दं नालाय मिनिटखौ बेयाव बहायदो अब्ला डाइरेक्ट एन्सार मोनगोन 2 जों आं 40 दानबा 20 मोनबाय ओरै काटाक बेयो दाना मा मोनखो 30 जों 2 जों सानजाबबा बेसेबां 60 नङा होमबा माइनास दाना 11 जों 20 जों सानजाबदो बेसेबां 220 दाना बेयाव प्लास माइनास बाथाय माइनास जायोना 220 निफ्राय 60 दानख'बा बेसेबां मोनगोन जोङो दानख'नानै मिथिगोन बेखौ दानख'बा 160 मोनगोन आरोखि 160 डिग्री माइनास 160 ना बेयाव जों माइनास थाइनास नायनानै लाब गैया जेबो खालि नैबेखौल' नाय 160 डिग्री मोनबाय होमबा बेसेबां जागोन 2:40 मिनिटाव बेसेबां डिग्री खना जायो होनबा जोंहा 160 डिग्री खना जायो होमबा नैबे अपसन नाम्बार बिया बेनि कारेक्ट एन्सार जागोन 160 होमब्ला बे फर्मुलाखौ गोसोआव ला बे फर्मुलाखौ इउज खालामनानै बानायबानो जोङो खनाखौ मोनो डाइरेक्ट दाना फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायनोसै दाना बेयाव नों कुइसना नै फार्स्ट डिभिजन जानाय फरायसानि जौखोन्दोआ जाबाय फार्स्ट डिभिजन जानाय फरायसानि जौखोन्दोखौ दिहुननांगौ नैबे मोनसे पाइ सावगारि नङा होमबा नैबे मोनसे पाइ सावगारि
ना बे फाइ सावगारियाव मा होनदों होनाय दं नै फार्स्ट डिभिजना बेसेबां डिग्री होनाय दं फार्स्ट डिभिजना 54 डिग्री होमबा 54 डिग्रीनिखौ जोङो जौखोन्दोआव लांनांगौ होमबा जौखोन्दोआव लांबा जों बोरै खालामगोन ओरैहाय नैबे खनायाव जोंना गासै बेसेबां डिग्री जायोमोन 360 डिग्री ना 360 डिग्रीजों जोंना मा जागोन जौसे 100% जागोन होमबा से डिग्रीयाव बेसेबां जागोन से डिग्रीयाव जोंना 100/360 जागोन नङा होमबा 100/360 दाना नैबे डिग्रीखौ जौखोन्दोआव लांनांगौबा जों मा खालामनांसिगोन नैबेयाव सानजाब फैदेरनांसिगोन आरोखि ओरैहाय 100/360 इनटु बेसेबां डिग्री होनाय दं बेयाव नैबे 54 नालाय नैबेयाव 54 खौ होनांगौ बिदि दाना बेखौ बानायबा गोजौआव बेसेबां जासिगोन नैबे लाथिख' मोनसे दानबाय दाना 54 जों 10 जों गोजौआव 540 जागोन 540 गाहायाव 36 बेखौ रानबा जों मोनगोन 1.5% मोनगोन आरोखि 1.5% दाना दंना गैया बे 1.5% गैया होमबा बेनि एन्सारा नैबे नन अफ दिसआ बेनि कारेक्ट जागोन आरोखि दाना फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायबावनोसै बेबायदियाबो फैथावना बेयाव मा होनो दाजाबगासिनो दोननांगौ व्हाट इज द भेलु अफ एन एन नि मानखौसो दिहुननांगौ बेयाव एन नि मानखौ होमबा बेबायदि होनाय थायोब्ला जों बेखौ बोरै खालामनो जोंना मोनसे फर्मुला दंखायोमोन बे फर्मुलायानो जाहैबाय नै n/2 ओमफ्राय n+1 बे फर्मुलाजों जोंहा बानायनांगौ जोंहा होनाय दंखायो बेसेबां समान 55 नालाय बेयाव होनांसिगोन जोङो समान 55 होनांसिगोन दाना बेखौ बानायबा जों मोनसिगोन नैबेखौ बानायबा जोंहा n+1 आ बे थाबाय ओमफ्राय 2 आ 55 जों सानजाबहैसिगोन 55 into 2 दाना बिनि उनावहाय जों मा खालामनांगोन बेखौ सानजाबनानै लाबा जोंना मा जायो n स्क्वायर plus 1 equal to 55 जों 2 जों सानजाबा 2 सानजाबा 10 से थिलिक 2 सानजाबा 100 जायो दाना बिनि उनावहाय जोङो n स्क्वायरखौ लानानै +1 ओरै थांबा माइनास जाहैबाय नङा होमबा 1 10 निफ्राय जुदि 1 दानख'योबा बेसेबां 100ल'सो जागोन 100 दाना बेखौ आं बोरै खालामनो हायो ओरैहाय n स्क्वायर equal to 100 जाबायना नैबे स्क्वायरखौ जोङो केन्सेल खालामनांगोन ना नैबे n स्क्वायर नैबे 100खौ आङो मा खालामनो हायो 10 मोननै सानजाबनो हायो नङा होमबा 10 मोननै बिदि होमबा बे स्क्वायरजों बे स्क्वायर केन्सेल खालामबा बेसेबां जागोन n आ इकुवेल टु 10 थागोन 10 होमबा बेयाव n आ बेसेबां जागोन जोंना 10 नैबे अपसन नाम्बार ए आ बिदि जागोन आरोखि एन्सार दाना एखमबा बेबायदि समान बेबायदि होनाय थायालासिनो नैबेबायदिल' होनायबो थानो हागौ बेबायदि होनाय थाबा जों बोरै खालामनांगोन बेखौबो नायबावनोसै जोङो बिदि दाना बे दाना नैबेबायदिल' होनाय थायोब्ला जों बोरैहाय खालामो नायनोसै होमबा बेबायदि खालामबा जोंना बे एखे फर्मुलायानो जागोन n/2 n+1 बे फर्मुलाखौनो इउज खालामगोन अब्ला बोरै n आव जोंना 15 लागोन नैबे लास्टआव थानायखौ 15 खौ लायो हा बे होमबा बोरै होनांगोन 15/2 बेनि उनाव n जायगायाव 15 +1 बिदि उनावहाय जों मोनगोन 15/2 into नैबे 15 जों 1 जों दाजाबाथ' 16 जाबायना दाना 2 खौ आं 2 जों 16 खौ दानहरबा बेसेबां मोनो 8 मोनो नङा होमबा बे केन्सेल बिनि उनाव मा थागोन जोंना इकुवेल टु 15 into 8 15 जों 8 जों सानजाबनानै जा मोनो बेनो एन्सार आरोखि होमबा बेसेबां मोनगोन एन्सारा 8 सानजाबबा 40 नङा होमबा 0.4 थिलिक 8 सानजाबसे 8 9 10 11 120 मोनगोन ना 120 बेबायदि आरोखि बेबायदि दिहुनो होमबा बेखिनियावनो जोङो माखासे आनजादाव फैनो हाथाव माखासे जोङो MCQ खौ लाखांनाय जाबाय अब्ला नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक होबानो जाबाय गोजोन्थों थेंक इउ